माबा खाम्फाजों आसि थुलायलायनाय नांलायनायसो नुबाय थादों ससियेल मिडियायाव। दावराव देख्रेब सारा माने गावनो बुंफिननो गोनां जाबाय। दा दुखु मोनदों बेखौ पेनेलाव फैनायनि होननानै। दा गावनो थारमाने जों बुंनो नागिरो आरोखि मासे जिबौखौ दा गाइखेर होनानै फिबाय थाबा बिगोमाखौनो सौवो होननाय जादों। बे राजानि बंस'नि फिसा होननानै फिसौ फिसा होननानै बेखौ आदर खालामबाय बामखांलायनानै फिदिंबाय बिथांमोना। दिनै आरो बेनो टिकेट होनायनि टिकेट होनो पेनेलाव फैनायनि बिथांमोना दुखु मोनबाय। बिथांमोननि खुगानिफ्रायनो फैदों हा नैबे बाथ्राखौ बर' जाथिनि थै गोनां इउटुबारफोर मा खालामनानै दं? बेफोरखौ मानो बखिनो हायाखै? बिना गयारि प्रमद बर'खौ बखिनो हागौ, नाथाय नैबे जे जागासिनो बर'नि गेजेराव दावराव दावसि ट्राइबेल संघनि मानसियानो दिनै बखिनो गोनां जाबाय। गावनि पार्टिनि मानसियानो बुंनो गोनां जाबाय। बेफोरखौ मानो बुंनो हाया? बै अफ्रिमोनहा मानो बुंनो हाया? बाराबा बुंजाया, बिजामादै जायो अफ्रिया। आंनि बिजामादै खाथिनिनोखा नालाय। दिनै गोबां ससियेल मिडिया नुनो मोनदों BPF हान्जायाव मा जाखो, माबा अर जोंनाय बायदि नुदों। माबा प्रिटिराज खुलुमबाय। गिबियाव किथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर, आङो दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावनाय जाबाय। जानो हागौ नोंथांमोना नैबे भिडिअनि बुंनाय रावफोरखौहाय मिथिखाबाय। दिनै बिना गयारि मेडामा मानो जोंनि माखासे बर' हारिनि इउटुबार्सफोरखौहाय बुंदों? गारबोनाय माखासे समावहाय UPPL नि दैदेनगिरि बिना गयारि मेडाम, प्रमद बर' सार आरो रन्जित बसुमतारी सार, बिसोरखौहाय गोबांथार बिगाब गाज्रि रावजोंहाय जोंनि बर'नि माखासे इउटुबार्सफ्रा रायबोदों। दा बेनिखायनो बिना गयारि मेडामाबो बिसोरखौहाय बुंफिननो खाबु मोनदों। जाहोना जाहैबाय पृथ्वीराज नारायण देबमेसजों खाम्फा बरगयारिजों BPF बिसोरो अरज्लायगासिनो दङ। पृथ्वीराज नारायण देबमेसआ मासे जिबौ गांसो। बेखौहाय BPFआ गाइखेर होनानै फेदेरबाय। दायो गावनि बिगोमाखौनो सौनो नागिरनायखौहाय जों नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मासे मोसाखौ नोङो फिसियोब्ला देरनानैहाय बियो गावनि अनारखौनो अख्रुबो। बेबायदिनो पृथ्वीराज नारायण देबमेसआ जोंनि बर' हारिखौहाय गाख्रेबनो नागिरदों रायजो। दा बिनि सोमोन्दै माखासे इउटुबार्सफ्रा अपोजिशन पार्टिनि गोबांथार पलिटिकेलजोंहाय लोब्बा थानाय इउटुबार्सफोर दङ। दा बिसोरो जेबो बुङाखै, जोङो नुनो मोनाखै। बिनिखायनो UPPL सरकारनि आइजो गांखंनि दैदेनगिरि बिना गयारि मेडामा बे बाथ्राखौहाय बुंदों रायजो। अफकर्स जों मिथिगौ अपोजिशन पार्टिनि इउटुबार्सफ्रा BPFखौहाय माखासेया गोबां मोजां मोनो। नाथाय BPFआ मा मावदों बेखौबो नों आंहा साफ्रोमबो मिथिगौ। आङो BPFल' नङा रायजोफोर, UPPLआबो जुदि मोजां हाबाखौहाय मावनो रोङाब्ला, बर' हारिनि थाखाय गांनाय उखैनायखौहाय नांगौखिनिफोरखौहाय सुफुंजोबनानै होनो हायाब्ला आं सोंखारिगोन रायजोफोर। BPF पार्टिखौ 17 बोसोर नायबोबाय, अके थोबाय। बेनिखायनो दायो गोदान सरकारखौहाय आङो सापर्ट खालामदों। गोदान सरकाराबो जुदि नांगौखिनिखौहाय बर' हारिनि थाखाय मावनानै होनो हायाब्ला, बेबो फैबाय थानाय समावहाय सोरबा सासे गोदानखौहाय जोङो नाजाबावनांगोन। नाथाय गारहरखानाय डास्टबिनाव गारहरखानाय गोजामखौ माब्लाबाबो खनथुमनानै दालाफिन। बियो गारहरजाखाबायबा बेखौ गारहरथायदो, दा लाबोफिनसै। दिनै जों नुदों सासे मेस हारिनि हारसा मानसियानो जोंनि बर' हारिनि MP जानोहाय नारा नाथा खाम्फा बरगयारिजोंहाय नांज्लायगासिनो दङ। दा बेनि सोमोन्दै रावबो अपोजिशन पार्टिनि इउटुबार्सआ जेबो बुङैखौ लानानैनो बिना गयारि मेडामा बे बाथ्राखौ बुंदों। स' रायजोफोर, आरोबाव मोनसे बाथ्राखौहाय नोंथांमोना गोसोआव ला। गर्जन मोसाहारि, जाय बिथाङा सेन्ट्रेलावहाय MP सायख'जाबाय। दा बिथांनो भट होयोब्ला जोंनि बर' हारिया उन्नति जागोन ना खहा जागोन? नोंथांमोना कमेन्टआव
फोरमायहरनो हागोन। दिनै गर्जन मोसाहारिनि सरकाराबो 22 बोसोर सरकार सालायबाय दे रायजोफोर। जोङो थैनायखौ गोसोखांनायसो जायो। आसामनि मन्त्रि तरुण गगৈ बिथाङा जोंनि बर' हारिखौहाय एहेहे निनो थगायै बरबाद खालामबोदों। दा बेनिखायनो आङो कंग्रेसखौबो एसेबां हामजानाय मोना। दा मा खालामनो सेन्ट्रेलाव मोननैल' दङ कंग्रेस बिजेपि। मोनसेयाबो ओरै फारसेथिं मोजां नङा, मोनसेयाबो फारसेनि थाखाय मोजां नङा। जोङो गर्जन मोसाहारिनो भट होस्लायस्लाय जोंनि इउपिपिएल सरकारनोनो भटखौ होनांगौ। जोङो नुदों इउपिपिएल निफ्राय जयन्त बसुमतारी बिथाङा एमपि सायख'जाबाय। दा बिपिएफ निफ्राय दावराव जालायगासिनो दङ सोर सासेया गसंगोन। रायजो राजा नोंथांमोन नोंसोरो सायख'दो आरो सायख'जाखानाय जे जयन्त बसुमतारी सार बिथांनोनो नोंसोरो भट होनानै गावनि हारिखौ आरोबाव आगानसे बारायलांनो नाजादो। रायजो राजा नोंथांमोन नोंसोरो जुदि आंनि बे बुंनायखौ गेरेन्थि सानबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों बर' हारि, जय जाथों, जय बर' हारि।